हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनल बरनाय थाबाय तो आंनि भिडियोखौ मोजां मोनोबा लाइक शेयर कमेन्ट एन्ड सब्सक्राइब खालाम दाबाव आरो तो बिदिबा आंखौ सापर्ट खालामबा आं मोजां भिडियो लाबोबाय थागोन आरो तो दा साननैसो माने मानसि बुथारनाय सोरबा बिमाखौ बुथारनाय सोरबा बिफाखौ बुथारनाय मा जामारखो जाम्बा जाम्बि जाजोब्बाय नामा गथ'फोरा माबा डेनराइट माबा सिगारेट माबा लानानै नासा बुस्थु लानानै मा न'खराव दावराव खालामोलै नोंसोरो जाम्बा जाम्बि गथ'फोर नोंसोरो हा बिदि नङा दे बिदिदो समाजा मोजां जाया मालाबाबो गावनि जोनोमगिरि बिफा आरो बिमाखौनो इमान हामा बुथारनो हायोबा खास्रि बिस्रि होमबा नोंसोर गथ'फोरा मा जागोन देलाय आयाव मा आखल सोलोंना लादोलै आयाव बिदि नङा आरो माने गावनि बिमा बिफाया गावनि फिसानि थाखाय मा खालामो खस्थ' खालामनानै फेमिलिखौ इमान मोजां गोजोनाव दोननो सानो आरो तो थेवब्लाबो माने माखासे गथ'फोरा मानिया आरो बिमा बिफानि खस्थ' खालामनाय मानाय थैखौ दै खालामनानै इमान जे खस्थ' खालामनानै फेदेरो फरायहोयो स्टाडि खालामहोयो तो नोंसोर बाराद्रायलै बिराद जाम्बाखा दानि गथ'फोरा अननायावनो बाराद्राय मोनोना बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ बाराद्राय मोनोना तो अननायफोरखौ बाराद्राय मोनोबा खर'आ राजा जायो आरो तो बारा अननोबो नाङा बिमा बिफाफोर फिसाला फिसाजोफोरखौ बारा अननो नाङा आरो माने माहाय सैयाबो खालामनांगौ बाराद्राय अनबा राजा जायो अनथारनाङालै दानि गथ' गथाय माने माबाखौ सेंग्रा देरफुनाय सेंग्रा जालाय कलेजाव फरायफुनाय गथ'फोरखौ मालाबाबो अनद्रायनाङा दै खर' देरनायखायनो नै मा घटना जादों सोरबा बिमाया बुथारजादों सोरबा बिफाया बुथारजादों बाराद्राय अनद्रायना दाव खर' राजा जायो तो बाराद्राय अनद्रायनाङा दै दानि गथ' गथाय माने सेंग्रा सिख्ला देरफुनाय सिख्लाफोरखौ बारा अननाङा आरो कलेजाव फरायफुनाय सिख्लाफोरखौ बिसोर ओरैबायदि डेन्जार जायोना कलेजाव फरायफुनाय बा स्कुलाव हाई स्कुल बा कलेज लेभेलाव फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा ओरैबायदि डेन्जार जायो आरो बिख्लो रोजा जायो बिसोर गिनो रोङि जायो आरो दानि गथ'फोरना बिराद टेलेन्टेड जायो बिराद स्मार्ट जायो बिराद एक्सपार्ट जायो आरो तो बेखायनो बाराद्राय अनद्रायनाङा दै दाव हायोबा बुनांगौ खानाय बोस्लिंनांगौ सोबानांगौ सिगारेट सोबनायफोर नुयोबा आरो माबाफोर गाज्रिफोर खामानि मावनाय नुयोबा होनांगौ दब्बा बुनाया अनथारनाङा तो नखय बे सासे माने माबा आरो सासे गथ' बियो गावनि बिफाखौनो बुथारदो आरो आयाव मान बायदि डेन्जार जागोन बे गथ'आ आयाव बिदि नङाब्रा बिमा बिफाखौ रिसपेक्ट खालामनांगौ अननानै माने दाथ' जों माने कलेज लेभेलाव फरायनाय कलेज बा मास्टार डिग्री बा ग्रेजुएसन कमप्लिटलि खालामनाय गथ'फोरा माने न'खरखौ माने हेफाजाब खालामनो सापर्ट खालामनो साननांगौ आरो माने थाखा फैसा फाइनान्सियेलि माने बिराद सापर्ट खालामनांगौ आरो अब्ला माने बिमा बिफाया बिराद गोजोनो आरो तो दाथ' जोङो देरा नङा देरबाय आरो तो माने बिमा बिफाफोरा बिराद आसा खालामो आरो फिसालाफोरनि सायाव फिसाजोफोरनि सायाव बिराद आसा खालामो आरो मिजिं थायो माने आंनि फिसालाया ओरैबायदि खालामगोन इनकाम खालामगोन न'खरखौ सापर्ट खालामगोन होननानै बिराद आसा खालामनाय थायो आरो मिजिं खालामनाय थायो आरो तो बे मिजिंफोरा जाफुङाबा आरो जाफुंनो थाखाय माहायबो इसेबो नाजायाबा माने बिमा बिफाफ्रा अभियासलि रायखागोन नोंखौ बिराद रायगोन सानफ्रोमबो रायगोन माने उन्दुनाय जानाय लोंनाय खिनाय सानफ्रोमबो सुख गैयै रायखायो आरो बिमा बिफाना गावनि बिमा बिफा माने गावनि फिसाखौ मोजां जाथों होननानै बिराद रायगोन आरो नोंखौ रायबाबो ना माने बिमा बिफाफोरनि रायनाय माबानायफोरखौ बारा गोसोआव लानाङा आरो माने लानाङा आंखौ ओरैबायदि रायदों होननानै साननाङा आरो बिमा बिफाफोरा रायखायो अभियासलि जोंखौबो बिराद रायो नोंखौबो रायो सबखौबो रायो आरो तो बिमा बिफाफोरनि रायनायखौ माने गोसोआव इमान हाबनानै माने चेलेन्ज लानाङा आरो तो माने बिमा बिफाफोरनि रायनायखौ बोसोन बायदि साननांगौ जाम्बा गथ'फोर होखानांगौलै दानि गथ'फोरखौ बाराद्राय बारबाथाय खानाय बुस्लिंखानांगौ दब्बा होखानांगौ मालाबाबो माबाखानाङा दे लाइ होनाङा आरो बे खर'आ बाद्रायनायसोने माने अनद्रायबा राजा जायो होखानांगौ बुनानै माहाय माबानायावनो